जों दा बिहावनाव आलासि जानो थांगासिनो बिहावखौ नैबे बियार बथल ब्रैजोंनो बुरखायगोन जों केन ना मा होनो बेजों बुरखायगोन जों नै चिप्सबो लादों बोरमाखौ जाबोनोसै दिनै माने खोथा गैया दिनै मोनजाखागोन दाखालि जाहैनाय जायासै दिनै जाबोगोन बेखौ बुरखायनानै लामायालाय थाबोगोन ना माखौब्रा थाबोनाय ओइ मोनसेजोंमोन खोमा बिखुनजोनि गामि हाबबाय जोङो हे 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 नै बे बिखुनजोनि लांगोना उसुंजों बोहैबोनाय जाम्फै बियो सानजाथिंजायनिफ्रा जाम्फै होना दंग' होनो ओमफ्राय सोनाबारिफ्रा होनो जाम्फै नङा होमबा जोंबो जाम्फैखौनो होनो नै अबस्थाया जोबोद मोजां प्लेस थाखुमालायनाय गेलेनो आमाय जुमाय गेलेनो रायजोफोर फैनानै थाफै जोबोद मोजां दावराव दावसि गैया अनलायनायनि गेजेरजों मिनि जुलि जोबोद डेन्जार लामा बिखुनजोनिथिं थांनाय लामाया दावखुथारनांगोन ना औ दुब्लि बारिसोदांलै ओइ आदा ओरै थांजायोना ओरै बारस' हागोन ना जाया बारस' जायो लामाखौ आन्दायदों जोङो दा बेखायनो ओइ गथ'नावसो सोंनो गोनां जाबाय गामियाव हाबनाय लामा दं दा बै दुब्लिबारियाव बर' गामि बबेबायदि रायजो जाना दं साननानै नाय बेसेबां गोजोन सान्थि फांखा नांलाया गरम बोथोराव बार ख्लाब ख्लाब नांखायो कारेन्ट बिलनि गोनांथि गैलिया जाव लामायानो जोब्बाय नैबेजोंमोन खोमा लामाया खिन्थु दा फोसाबनाय गैया गामिजों हाबसिगोन नैबे बाथौ मन्दिर बे गामिनि दहलापारा गामि बेवहाय मेल मिथिं जिरायग्रा दंफां बिफां साया बयबो माइ हानायनि ओइ थारावसो बिखुनजोनि न' मोनफैबाय जों बिसोरबा बिखुनजो जाखो ना बिब'फोरसो जाखो आं मिथिया बिखुनजो गोजानो गासिबो बिहावनि न' मोनबाय हाजोआनो नांखाबाय नै बोरमा सावगासिनो औ बोरमा बेदरखौ मोनजामारो ना मोनजामारा भिडिअनि गेजेरजोंसो मिथिसिगोन नै बोरमा सालायसो हांदोंनो मोनजामारसिन दे नैबेजों सफैमारबाय नै बिखुनजोआ बिल्डिं लुदों बिखुनजोआ नै बिखुनजोखौ बे गंब्रैजोंनो थगायफैबाय आं नै बियानै फिसाफोरनो चिप्स एकदम
भिडिअ खेबना लाबायलां बिखुनजोफोरखौ लामाया सनाजुलि बोरमा बेदर माइ थाङो बेरायनो टाइमखौनो मोनाखै माने एकदम बिहावनि न'आव नै बोरमा बेदर रानदों ओइ जों लागोनिखौ सेनो हाया बिसोरो ओइथिं नारे बनावर बर्डार जायो जोंना होनखानायसो बिदिबा बेखौ जावसिमनाबो थांलालै दिनै आख्रासु नंगौ आख्रासु दे बिखुनजोनाव बोरमा बेदर जाखांना ज' जिरायलायबाय जों लाखिबावलै साबायनानै जायो आदा खनसे जाबावगोन ना एबारैसो बयहाबो एबारैसो जायो दा जों ओंखारबोबाय बिहावनि न'आव बोरमा बेदर जानानै जासे जानानै थफ्ला जुदा लाबोबावबाय सोरगिदिं फेन्सिं ओंखारबाय